खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो 38 नं खालिंदुवार समस्तियाव MCLA दिलीप कुमार बर'नि फैनायाव बा नाजानायाव अनसाय बिथांखिनि चेक राननाय जादों बे चेकआव गासै 243 सुबुंफोरनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों बिथांमोननो 5,000 नि चेक राननाय जादों बिथांमोननो आरो बे चेकखौ बिथांमोना जाहाथे गावनि फालांगियाव बाहायनो हायो जाहाथे मोजां खामानियाव बाहायनानै गावनि फालांगिखौ गोजौ फारसे लांनो हायो बेनि थाखाय बिथांमोना बे चेकखौ राननाय जादों बे समाव आङो रायजो राजा चेक मोनगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिना लानि बिथांमोना बे चेक मोननायनि गेजेरजों बेसेबां गोजोननाय मोनदों आरो बे चेक मोनखांनायनि उनाव बिथांमोना बे चेकनि 5,000 रांखौ मा खामानियाव बाहायगोन फै जों बे समाव बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिना लानि অনসাই বিথাংখি মানে ইয়াতে 5,000 টকা চেক আহিছে চেকটো মানে কিছুমান নিৰ্দিষ্ট কামত পঠাইছে যেনেকুৱা সৰু সুৰা দোকান বা ল'ৰা ছোৱালী পঢ়া বিষয়েও চেকটো পোৱাৰ পিছত আপুনি কি কৰিব মোৰ ল'ৰাটোক চিকিৎসা কৰিম তেওঁৰ নামতে দিছিলোঁ ল'ৰাটোৰ নামতে দিছিলোঁ তেওঁকে মই চিকিৎসা কৰিম তেওঁ অসুখীয়া তেওঁ ভাল হ'বৰ কাৰণে দিছিলোঁ প্ৰমোদ ছাৰৰ পৰা বহুতখিনি সুবিধা পাই গ'লোঁ বহুত আনন্দিত মোৰ ল'ৰাটো মোৰ ভাল হ'ব আৰু সেইকাৰণে মই আগবাঢ়ি যাম বুলি আশা কৰিলোঁ আৰু তেওঁৰ পৰা মই UPPL চৰকাৰৰ পৰা এই সুবিধাটো প্ৰথমবাৰৰ কাৰণে পাইছোঁ বহুত ভাল লাগিছে নিজকে কোনোদিনে একো এটা বস্তু পাই পোৱা নাছিলোঁ সেইকাৰণে এইবাৰ পাইছোঁ ভাল লাগিছে ধৰ আগন্তুক যিকোনো কৰ্মতে আগুৱাই যাবৰ কাৰণে সুবিধাটো পাইছোঁ তেওঁ আগুৱাই যাওক আমিও আগুৱাই যাওঁ সেই হিচাপে আগুৱাই যাওক গ'লে সকলোৰে উন্নতি হ'ব প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ তেওঁ উঠাৰ পৰা আমি 5,000 চেক পাইছোঁ তাৰ কাৰণে ধন্যবাদ আৰু ডাঙৰ হওক তেওঁ আমিও মানে পাণ দোকান দিওঁ আজি বহুত বছৰৰ মূৰত আজি এখন চেক পাইছোঁ ভাল লাগছে তেওঁৰ আৰু উন্নতি হওক প্ৰমোদ বড়ো ভাল হওক आङो गथ' गथायनि थाखाय हाबाखौ दा आरो मोननाय जोङो मोनसे बिपार खालामनांगोन गथ'खौ नायनांगोन खस्थ'यै खालामनानै फरायनाय जोंबो गैया नालाय गरिब जोङो न'खराव गैया जाबाय दे प्रमोद बर' सारा जेबायदि अनसुंथाइ होदो आं बिराद गोजोननाय मोनदों आरो गोरबोआव बिराद गोजोननाय मोनदों आरो मानो होनब्ला आङो आंनि न'खरा बिराद फिसा आरो थेवबो आङो बिथाङा दिनै जेनेबा अनसुंथाइ होदो बेखौ आं बिराद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मोननानै आङो जेनेबा आंहा दा आलु खेथि मावगोन आलु मालायनि हा लादों 6 बिगा हा लादों आं बिदिनो आलु गायगोन आरो बिनि गेजेरावनो आं माखयबो गायगोन आं बेखिनिखौ बुंदों आरो मानो होनबा आं बे प्रमोद सारा जेरैबायदि होदों आंनो अनसुंथाइ आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनबाय आरो आंगिला 4 नं खालिंदुवार समस्तियावहाय अनसाय बिथांखिनि चेक राननाय हाबाफारि लादों बे समाव गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो बयनिसिम आंनि माने थाबाय आरो दिनै जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जोङो आंनि बिहाबाव 263 माने बेनिफिसारिनो जोङो अनसाय बिथांखि बे चेकखौ होनाय जादों दिनै जोंनि थांखियानो जाहैबाय जोंहा गोबां गोरिब गुन्द्रा दोङो दिनै बिमा माहारि बिथांमोना दोङो दिनै खोब खस्थ' खालायनानै फिसा दखान होयो भाजि फानो माइरं फानो जाहाथे जोंनि 5,000 नि चेकखौ लानानै इसेबाबो जाहाथे मदद होनो थाखाय जों बे चेकखौ होनाय जादों फैबाय थानाय समाव आरो बिटिआर सरकार बेबायदिनो गोबां अनसुंथाइ होबावगोन नामा नंगौ जोंहा गोबां जोङो बिटिआर जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि सरकारनि बिटिआर गोरिब थाखो महर होनाय आरो जोङो बिटिआर गोरिब थाखो दिनै जोंनि बे बिटिआर जि एकर्ड बेयो इमप्लिमेन्ट जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो जोङो बिटिआराव जोंहा 4 डिस्ट्रिक्ट दंखायोमोन दिनै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टखौबो जों डिस्ट्रिक्ट हिसाबै महर होनो हाबाय जोंहा जोंनि हारिनि मानसिफोरा सनितपुर बै गहपुर बिदि गोबां माने जालाव दोङोमोन दिनै बिथांमोनखौबो जोङो सरजाबनानै बेयावबो 2 डिस्ट्रिक्ट जानो थांगासिनो दोङो जाहैबाय माइनावस्रि आरो हालंगि बे 2 डिस्ट्रिक्टआबो जानो थांगासिनो दोङो अलरेडि नटिफिकेसन ओंखारबाय फैबाय थानाय जोंहा
माने बिटिआर इलेक्शनाव जोंहा 54 समस्ति जानो थांगासिनो दङ जोंनि इउपिपिएल हान्जाया गोख्रोङै जोङो बिजाथि होनानै जोङो देरहाहोनानै नेक्स्टआव जोंनि हान्जानिफ्रायनो गोख्रोङै सरकारखौ जोङो खामानि मावगोन आरो जोंनि बै बिटिआर गोरोबथाखौ महर होनो हायोबा जोंनि ओनसोलाबो दिनै सारा बुहुमाव मोनसे गोजौनाय माने जौगानाय ओनसोल हिसाबै सिनायथि मोनगोन आरो बेनो जोंनि थांखि अनसाय बिथांनि चेक राननायखौ खेबसेनि थाखाय होनाय जादों नङा बे खेबसेनि थाखाय नङा जों बोसोर होबाय थाबाय होगोन देग्लाय जों जायनो होबाय खोब सम्भब फैगोन बोसोराव बधाय होआबो जानाय नेक्स्टआव जों होबाय थागोन माने जाहाथे जोङो बे अनसाय बिथांखिल' नङा जोंहा जेरै जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनि फरायसाफोरनोबो जोङो माने जोंहा फरायनाय गथ'फोरनोबो जोङो 5,000 करि माने जोङो माने बिथांमोननोबो चेक होदो आरो बेबायदिनो आरो जोंहा जाय बेराम जानाय बे बेराम जानायफोरनोबो जोङो 5,000नि चेक जों रानना होदो आरो बेबायदिनो जोङो गोबां आसनि लादो आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो जिबायदि जोङो बुंदोंमोन इलेक्शननि समाव 75,000 होगोन होननानै बेखौबो जों जागायबाय जोङो अलरेडि जोङो आंनि बिहाबाव 64 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 जों चेक होबाय इनि देग्लायबो जोङो आरो 100टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो थांगासिनो दङ आरो जों इनस्टलमेन्ट हिसाबै 75,000खौ माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनानै आरो बिथांमोनखौ ट्रेनिं होगोन ट्रेनिं होनानै जाहाथे बिथांमोना मोनसे स्किम जाहाथे सलायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे सोलिनो हानाय बे थासारिखौ जों बानायना होनो नागिरदों বৰ্তমান বিটিআৰত যিখন ইউপিপিএল বিজেপি আৰু জিএছপি চৰকাৰ চলি আছে জনকল্যাণমূলক আঁচনি বহুখিনি লোৱা হৈছে তাৰে উল্লেখযোগ্য কেইটামান আঁচনিৰ কথা মই ক'ব বিচাৰিছোঁ প্ৰথম কথা হৈছে মিছন 50ত ইতিমধ্যে বহু ল'ৰা ছোৱালী মানে APSC UPSCৰ কাৰণে তেওঁলোকে ট্ৰেইনিঙত আছে পঢ়া শুনা কৰি আছে তাৰোপৰি আজি যিটো অনুষ্ঠান আজি 5,000 টকাকৈ যিসকল দুখীয়া শ্ৰেণীৰ ব্যৱসায়ী আছে উপান্ত ব্যৱসায়ীসকলক তেওঁলোকৰ কিছু সকাহ দিয়াৰ কাৰণে 5,000 টকাৰ এককালীন সাহায্য দিয়া হৈছে ইয়াৰ উপৰি পিক মিছন বুলি এটা মিছন চলি আছে এনেকুৱা ধৰণৰ বহুতো জনকল্যাণমূলক আঁচনি এইখন চৰকাৰে চলাই আছে আহিব দিছ ইজ এন কণ্টিনিউৱাছ প্ৰচেছ এইটো এটা কণ্টিনিউৱাছ প্ৰচেছ আজি যিসকলে পাইছে তেওঁলোকেতো পালেই আৰু যিসকলে পোৱা নাই তেওঁলোকে নিশ্চয় যদি পোৱাৰ যোগ্য হয় কেটেগৰীত যদি পৰে তেওঁলোকে নিশ্চয় পাব এইটো উপান্ত বুলি কয় মাৰ্জিনেল যিখিনি হেৰি আছে ফাৰ্মাৰ্চৰ ক্ষেত্ৰতে হওক মাৰ্জিনেল বিজনেছমেনেই হওক যাৰ মূলধন বুলিবলৈ একেবাৰে নাই 5,000 টকা এটা পালেও তেওঁলোকে কিছু নহয় কিছু এটা কৰিব পাৰে তেনেকুৱা ধৰণৰ উপান্ত খেতিয়ক হেৰিবিলাকক ব্যৱসায়ীবিলাকক এই সুবিধাটো দিয়া হৈছে बे समाव आङो बिथां देरखां खाख्लारि इउपिपिएल दोलोनि आफाद बिफाननि आफादगिरि बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि बे समाव मा आजाद दिनै बेयावहाय कालेंदुवारनि आन्दाराव मोनसे आसनि राननाय जादों अनसाय बिथांखि 5,000 रांनि गासै 242 बिसिनि मानसिफोरनो होनाय जादों दा बे आसनिया जादों जोंनि बर्तमाननि प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मोनसे आरो बिथाङा सासे डायनामिक लिडार हिसाबै जोङो मिथिगौ मानोना बे आसनिफोरनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरा जायफ्रानोखि एकदम डाउन टु गाहाय लेभेलनि बयनिख्रुइ गोरिबसिननि थाखोनि मानसिफोरनो बेखौ टारगेट खालामनानै होनाय जादों जायफोरा एसे एनै माने बबेबा मोनसे सकआव बबेबा मोनसे माबायाव सबजि बेफार बा माबा साहा हटेल बिनि अनगायै आरो सोरबा मायाबा मोनसे फिसिनानै मायाबा मोनसे खालामनानै जागासिनो दङ बैबादि मानसिफोरखौ टारगेट खालामनानै होनाय जादों दा बिनि गेजेरजों बिथांमोना जथेस्थ' जोङो सुबिदाजनक जागोन होननानै जों आसा खालामो जों सिगांनि सरकारफोरखौ जुदि नायोबा नुगोन जे बिथांमोना बेफोरबायदि होआलासिनो माने मायाबा मोनसे
माखासे बुस्थु खुन्दुं कम्बल आठुवा बा खासि सेखा बेबायदिखौ होदोंमोन बेयाव माने जोंनि रायजो राजाफोरनि बेनिफिट बारा जाया बेयाव जेबो जाया मानोना बेखौ टारगेट खालामो बिथांमोना बेफोरबायदि माल होनाय लोगो लोगो माने कन्ट्रेक्टर बेस होननानै बुंनांगोन जे जोंनि रायजो राजाफोरखौ माने टारगेट खालामनानै होनाय जायाखै बियो कन्ट्रेक्टारफोरखौ प्लिज खालामनो थाखाय होनाय जायो बेफोरबायदि बुस्थु होयोबा दा दिनै डाइरेक्ट केस होनाय लोगो लोगो डाइरेक्ट बै मानसिफोरा बेनिफिट मोनदों दा बेफोरबायदि बेनिफिट मोनथावना माखासे खामानिखौ मावनाया दिनै बिटिआर सरकारा मावबाय थादों आरो बिनि अनगायैबो माखासे स्किमफोर बेवहाय लन्च खालामनाय जादों जोंनि बिटिआरआव मिशन माखासे मिशन दङ मिशन होननानै बुङोबा 35टा मिशन दायो सोलिगासिनो दङ 35टा मिशन सुपार 50निफ्राय लानानै एजुकेसननि सुपार 50नि मिशननिफ्राय लाजेननानै पिक मिशन सेरिकालचार मिशन हेन्डलुम मिशन आरो बिनिफ्राय हेल्थनि थाखायबो माखासे मिशन दङ जेरै प्रेगनेन्ट वुमेनफोरनि थाखाय मान्थलि 1000 होनाय बेफोरबायदि माखासे आसनिफोरखौ दिनै तैयार खालामदों फ्लेक्सिब स्किम हिसाबै खिन्थु जोङो 17 बोसोर बेफोरबायदि आसनिफोरखौ नुबोआखै आरो जों बुंनांगोन जे बेफोरबायदि आसनिनि गेजेरजों जोंनियाव मोनसे गोदान मोनसे सेन्स फैगोन जोङो नायनो हायो जे थांनाय 3 बोसोर अनलि 3 बोसोरल' जादों 3 बोसोरनि गेजेरावबो बोसोरसेया कभिडजों गेब्लेनानै थांदों आरो 1 इयारा अफिसियेल सिस्टेमखौ थि खालामनायावनो थांदों मात्र 1 बोसोरखौनो होनना बुंनांगोन बे 1 बोसोरनि गेजेराव जिखिनि खामानि मावदों बे खामानिया माने बुंनो थाङोबा एसे चमत्कारखौनो होनना बुंनांगोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौ मानोना जिबायदिखौ होदों डाइरेक्ट माने बेनिफिसियारिस हिसाबै माखासे जायगाफोराव मोनहैनाय जाय मानसिफोरा निडि बे निडि मानसिफोरनो मोनहैनायनि थाखाय बिथाङा बेबस्था लागासिनो दं दा नङाबा जोङो नुदों थांनाय बोसोरफोराव थांनाय बारफोराव जे जाय बिपिएफनि दैदेननाय सरकारफोराव नुदों जोङो जे आठुवा कम्बल होनायनि मुङावनो माने 5 कौटिनि जुदि 5 कौटिनि होयोबा 500 कौटिनि होयोबा माने 100 कौटिनिल' आठुवा होदों बेफोरबायदि माने माखासे बुस्थुफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन खिन्थु दिनै बे जायाखै दा बे हिसाबै जि आसनिफोरखौ लादों पिक मिशन होनना बुंनाय लोगो लोगो पिक मिशनाथ' बिराद गेदेर मोनसे टारगेट खालामनानै लादों आरो बेनिखायनो बुंदोंमोन जे कर्म संस्कृतिखौ लाबोनायनि मोनसे आसनि बेफोरो कर्म संस्कृतिखौ लाबोनायनि मानसिफोरखौ बेंबुरा खालामनायनिफ्राय मोजां मोनसे थाखोआव लाबोनायनि थाखाय मोनसे आसनि होननानै जों बुंनो हायो बे माने बिनिखायनो आं धन्यबाद होनो लुबैदों जोंनि गोदान जि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो गबिन्द बसुमतारी दैदेननाय सरकारा दिनै जोंनि डाउन टुडेन जानानै थानाय बे ओनसोलनि गासै मानसिफोरखौ लाफानानै जि मोनसे माबा लादों मिशनफोर लादों बियो जोंनि थाखाय खलाग लाथावना